गसाइगाव महकुमानि सिमुलटापु गामियाव पुलिसा सेबनानै गंसे पिस्तल मोनो। सिमुलटापु पुलिस आउटपोस्टनि सिङाव थानाय 1 नं सिमुलटापु गामियाव गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार डेका आरो सिमुलटापु पुलिस आउटपोस्टनि एसआई सन्जय रायनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया मोसौ सिखाव फालांगिरि एबा मोसौ माफियानि न'आव सेबनानै गंसे पिस्तलजों लोगोसे गरबा गोथां गुलि मोननो हायो होनना मिथिहोयो। 1 नं सिमुलटापु गामिनि मोसौनि सिखाव फालांगिरि शहीदुल इस्लामियानि न'आव मोनो पिस्तलखौ। मोसौ सिखाव फालांगिरि शहीदुल इस्लामियाया गावनि उन्दुग्रा पालें सिङाव पिस्तलखौ दोनखोमानाय थासारियाव मोनो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोयो। गुबुन फारसेथिं दायनिगिरि शहीदुल इस्लामियाया खारखोमाना दं होनना मिथिहोनायजों लोगोसे बेनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिहोयो। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।